बेबादिनो निउ चार्च बिल्डिं डेडिकेसन प्रग्रामखौ लादों। बेखौ अर्गानाइजेसन खालामदों कासाइबारि चार्च कमिटिया। आरो बे चार्च कमिटिया बे निउ चार्च बिल्डिं अपेनिंखौहाय जोङो गोबाव समनिफ्राय बेबादि प्लानिं खालामबोदों। जोङो 2007निफ्राय 2013 सिमाव प्लानिं खालामदों आरो 2013निफ्राय 24सिमनि गेजेराव जोङो बे गिर्जा न'खौ लुफुंनो हाबाय। आरो जोङो गोबाव समनिफ्राय बे अपेनिं टाइमखौहाय जोङो समखौहाय लानानै जोङो गोबाव सम लानाय जादों आरो दिनैनि दिनखौहाय थि खालामना लादों दे 21 तारिख डिसेम्बर 2024आवहाय जोङो बे गिर्जा न'खौ अपेनिं खालामगोन होननानै जोङो जे थांखिखौ लादों बियो गमामा दिनै मोगथां महराव नुजाबाय। आरो बे अपेनिंखौहाय दिनैहाय खालामनाय जाबाय आरो फुंनिफ्राय लानानै जोङो दासिम 2टा बाजिसिम जोङो बे प्रग्रामखौ खालामनाय जाबाय। आरो बाव गोबां जोंनि सार्केलनि मानगोनां आलासिफोर फैदों आरो सार्केलनि आलासिफोरखौ लानानैनो जोङो बे प्रग्रामखौहाय खालामनाय जादों। नोंथांमोननि गिर्जाया माबादि रोखोमै बेसेबां नाजानायजों माबादि नाजानायजों लुफुंनो हाखो होनना बुंनो नोंथाङा? जोङोथ' बे गिर्जाखौहाय मण्डलियारिफोरनि हेफाजाबजों अनसुंथाइ होनायजों जोङो बे गिर्जाखौ लुफुंनाय जादों। आरो जोङो ओरैबादि ख्रिस्ट' सिबियारि बिदा फंबाय मण्डलियारिफ्रा ओरैबादि हेफाजाब होबाय जोंखौ मान्थलि क्वार्टारलि बेबादिनो गावजों गाव हेफाजाब होज्लायनाय आरो गावजों गाव दान होज्लायनायजों बे गिर्जा न'खौ लुफुंनाय जादों। जोङो रावनावबो माबा मोनसे मोनदेरनाय एबा माबा मोनसे लानानै जोङो बे गिर्जा न'खौ लुनाय जायाखै। जास्ट जोंनि मण्डलिनि अनसुंथाइ आरो मण्डलिनि हेफाजाब दान होज्लायनायजों जोङो बे गिर्जा न'खौ लुफुंनानै दिनै मोगथां महराव नुजाहोनाय जाबाय। गाहाय आलासि महरै सोरखौ हांख्रायनाय जाया? जोङो गाहाय आलासि महरै जोङो गुबुनखौहाय हांख्रायनाय जायाखै। जोंनि सार्केलनि गेजेरावनो 3 रेभारेन्डफोर दङ। रेभारेन्ड पियारि मोसाहारिखौ जोङो गाहाय आलासि महरै हांख्रायनाय जादों आरो रेभारेन्ड चन्द्रमहन नार्जारिखौ जोङो प्रग्राम लिडार हिसाबै बाहायनाय जादों आरो रेभारेन्ड गौतम मोसाहारिखौ जोङो प्लेट हस्टिंआव बाहायनाय जादों। बिसोर फिथा हानाया जोङो बारग' बिशप नित्यानन्द बरगयारि बेखौहाय जोङो चार्च अपेनिं फिथा हास'नायावहाय बिथांखौ प्रग्रामाव होनानै बिथांनि दुवारै जोङो गिर्जाखौ बेखेवनाय जादों।